नोंथांमोना जुदि नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय 150 मथा-मथि 1.5 लाखनिसो होनना बुंदो होमबाबो एसे खमायनो हागोन। स' गाइस नैबे भिडिअखौ जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा इन्ट्रेस्ट एल'नाय आरो इन्ट्रेस्ट गैयाबा भिडिअखौ नायनाङा। स' गाइस इनि आरपिएमखौ बुंनो थाङोबाथ' इनि आरपिएमा 9000सो जागोन आरो ना गाइस इदि गोदो इनिया 250निया ओमफ्राय इनि सीसीखौ बुंनो थाङोबा 248.8 सीसी आरो ना गाइस। ओमफ्राय नैथिंगालि नै साउन्डखौ खनसे खोनासंनि आं माबायदि ओके गाइस गुड मर्निं गासिबो गुड मर्निं दा टाइमा 9:00 जाबाय आरो ना गाइस बारा टाइम जायाखै तामान सान्दुं खाननैसो अखामोन दा नै तामान सान्दुं जालायबाय बोथोरानो देनजार फाग्ला। स' गाइस नैबे भिडिअखौ जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा इन्ट्रेस्ट एल'नाय आरो इन्ट्रेस्ट गैयाबा भिडिअखौ नायनाङा। फार्स्टआवनो गासैखौबो बुंखानाय जाबाय ओमफ्राय दाख्लैनि आङो भिडिअ नाय टाइमाव गोबां बुंदोंमोन माने गोबां माने सासे सानैल' दै गासैबो बुङाखै बिसोर बुंदों आरो ना गाइस माने Duke 250नि रिभिउ टाइपनि इदि भिडिअ लाबोनो होदो आरो माने इ स्टाइलनि लागोन ना लाया इखौ मिथिया जिखुनु जाया नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअ खालामना होनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबनायावलासे नायबानो जाबाय फुल भिडिअ जिखिनि हायो नोंथांमोना मोजां डिटेल्स होनो नाजागोन थ' भिडिअखौ नाय आरो गोसो दंबा लाबानो जाबाय डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बारा दोङो ओमफ्राय जायफ्रा इन्ट्रेस्ट नाय जायफ्रा गारि लानो गोसो गैया नायनाङा गारि लानो गोसो दोङोबा नायबानो जाबाय आरो ना गासै नोंथांमोननि थाखायसो भिडिअ अके दे मिया दाखालैसो इयाव खोथिया फुनानै माइ गायबायानो दसेनो नै माइया फिथाइ थायबायानो नै बिथिंगालिबो माइफ्रासो फिथाइ थायजोब्बायानो गाइस साननानै नाय दाखालैसो आं खोथिया फुनाय भिडिअ होनाय बायदि मोनलायलायदो गावनो गाव ओमफ्राय दिनैनो माइया रज'बाय इदि गोदै नांलायदों आं बोथोरा माला थाङो रावबो हमनो हाया गाइस बोथोरजों रावबो खारफानो हाखाया। स' अके गाइस नै दा बर्थमान पुरा रेडि जाबाय गाइस स' गाइस नै दा बर्थमान टाइमा जाबाय नोंथांमोननो फिक्स टाइमखौ खिथाना होनोसै आं नोंथांमोना नायनो हागोन नै टाइमखौ फिक्स जाबाय दा नै 9:20 जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय दा बर्थमान नै पुरा थांनो थाखाय रेडि थ' आंनि थाखाय इमान इम्पर्टेन्ट नङा दे गाइस इ भिडिअआ स' इ भिडिअआ नोंथांमोननि थाखायसो इम्पर्टेन्ट माने जायफोरा माने लानो गोसो गुदुं आरो ना गाइस इनि थाखाय मोजां इ भिडिअआ बाखि बेलेगनि थाखाय मोजां नङाबो जानो हागौ बेनिखायनो आङो फार्स्ट इन्ट्र' होनाय भिडिअआवनो बुंखादो नोंथांमोना गोसो दोङोबा भिडिअखौ नाय गोसो गैयाबा भिडिअखौ नायनाङा होनना नोंथांमोनखौ फार्स्टआवनो बुंखादो आरो ना गाइस आं खिन्थु दुर्गा फुजा आरो लोखि फुजायाव खिन्थु अखा हाना होनानै बाय बोरैबा खालामदो आरो ना गाइस बाखि बोथोरा मोजां खालामदो खिन्थु दुर्गा फुजा इनिफ्राय लोखि फुजा इ सिजोनाव अखा हानानै माने एसे बोथोरा बोरैबा जादों आरो ना गाइस ओमफ्राय इखिनिनिफ्राय बाखि मोजां होमबाबो उपाय गैया दुर्गा फुजाखौ खानसे नायदो इनिफ्राय लोखि फुजाखौबो मोजां गोगोम बुंबा खानसेल' मोजां नायदो दे इबो जोंनि खाथियाव नायदो आरो ना आङो खालाखुसियाव मैमारियाव एसे गिदिर जायो ओमफ्राय आरो गल्डेन जुबलि जादोंमोन इयाव थांदियासै माने बेलेगाव थांलासिनो खालि इयावल' नायदो आरो ना गाइस ओमफ्राय जेराव थांखायाखै आं स' अके गाइस दा बर्थमान आङो इयाव ब्रस दखानखौनो खुलियाखै इयो स्टिकार दखानाव हाबलांनो होनना सानदोंमोन आं दारकुसियाव बा दखानखौनो खुलियाखै आरो ना गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना सेस दानाबा आं सानदोंमोन मा दखानाव हाबलांगोन होननानै स्टिकार दखानाव खिन्थु स्टिकार दखानानो खुलिदियासै दा मा खालामनो गाइस उपाय गैया डाइरेक्ट थांसै आं बारा भिडिअ खालामबाय थाया गाइस भिडिअ जोबोर गोलाव जागोन गाइस नैयावबा गेरेजआव खुलिगोनो खुलियाखै इयावबो गेरेज गैया थां दोङो ओमफ्राय खामानि दङ गासैयाव हाबनि माने एसे गारिखौ बाय टुकु खालामनो दोङोमोन इयाव Tolong kamasile, piswale itu kulbalaksil itu. Sampai दा नै आंनि सेराव दोङो Duke 250 दाख्लै बुंनाया दिनै मोनफैबाय ओरैनोथ' सेकेन्ड हेन्ड डिलारफ्राव नैनि गारिफोरा हेभिखौनो लाखिजोबो इयो वाह खेर होनदो दखन माने माबा ओरैनोथ' मोजाङानो साउन्ड माने बुस्थु आरपिएम होना नायबासो खेबसे मिथिगोन आं इनि साउन्डआ माबायदि र' गाइस आं खेबसे बाय मोजां सलायनो नागिरनाय गारिया कन्डिसना माबायदि आं उनाव खोन्थागासिनो दोङो ओमफ्राय प्राइसआ बेसे सोब खोन्थाजोबगोन आं गाइस टेनसन लानाङा प्राइसआ बेसेबां ओमफ्राय ओरैनो माबाफोरा बेसेबां सोब खिथाजोबगोन आरो ना गाइस आं नोंथांनो टेस्ट खालामनाङा बेनिफ्राय गाइस आं खेबसे बाहाय सलायनायनि आङो 2 खेराव होदो दे गाइस ओमफ्राय 10 खेराव होलायबाय ओरैनोथ' 6आव लासै दङ आरो ना गाइस गेरा होमबाबो गारिया खेबसे सलायना नायबानो मिथिखायो नै इन्जिनफोरा माबायदि
ओरैनो मोनसे शब्द ओंखारो बोरैबा केर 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 आवाज मोनसे ओंखारो इ केर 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 आवाजआ आंखौ हमनो हायाखै इयो आंथ' ओरैनो डिउक 250 सलायदोंमोन ना BS4 फोरखौ बारा सलायाखै आं BS6 सलायनो मोनदोंमोन आं लोगोनि ओमफ्राय खेबसे 10K खेबसे आं फाग्लासो जागोनलै So guys, इफोरगोदे लामायावथ' टप स्पीडनि भिडिअ लाबोनो हाया किन्तु पिकआपआ बिराद दङ दे गाइस आं इयाव नोंथांमोननो गारिनि कन्डिशना माबायदि खेबसे देखायनि आरोना गाइस इयाव स्कुलबो दङ बारा होदावनोबो हानाय नङा स' गारिनि कन्डिशना माबायदि नोंथांमोननो खेबसे देखायनि आङो ओरैनोथ' डिउकफोरनि माने स्पीडखौ बुंनो नाङा दे गाइस एन'खा गोजौ मोनो आङो डिउकखौ मिथिदों ना किन्तु BS6खौ गोजौ मोना नै BS4फोरा एसे गोजौ आरोना गाइस गारिया स' गाइस आं दा खेबसे गारिनि लुक्सखौ नोंथांमोननो खनसे देखायनि नायबानो जाबाय हाब्रुगोनसो मालै इयाव साखाया एसे गोजौ गोजौ मजा नांदों ना हा गोजौ नांगोन इयाव होमबासो जागोन बायदि मोनदों जागोन दे स' गाइस गारिनि लुक्सखौ नोंथांमोनहा खनसे नायबानो जाबाय माबायदि बरिया आरामनो अरेन्ज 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 इनिफ्राय गाइस गारिनियाथ' ओरैनोथ' बारा इसोरो धुला बाला नांला जोबना दोङो बारा लेथ्रा नङा गारिफोरालाय दागानो गैया नैफोरबोथ' दाग नङा गाइस इयो धुला गोजा गोजा इनिफ्राय गाइस इथिंगालि नोंथांमोना आगोलनिफ्राय कन्डिशनखौ नायनो हागोन माबायदि ओमफ्राय ABS दङ आरोना आगोलथिंगालि ओमफ्राय इथिंगालि नायनो हागोन नोंथांमोना गारिखौथ' हमनो नालाय लांला आङो मा टाइपनि ओरैबायदि मजा नांदों माने किन्तु नैबे मोनसे नैखौ सोलोंना लानांगोन माने मोजां नुगोन नङाबा लेथ्रा नुगोन बोरैबा नुगोन ना नै गाज्रि नुदों एसेखौ सोलोंना लाबानो साफा नुबाय ओमफ्राय बाखि इनिफ्रायथ' इथिंगालि बाय साफाखा इनिफ्राय आगोलनिफ्रायबो एसे साफाखा कन्डिशना ओमफ्राय इनि इन्जिनफोरखौ आं एसे खिथानि ओमफ्राय इनि नैबे हमग्राया बाय मामब्रै जाबाय माने ओमफ्राय नायनोसै गाइस बेसे बेसे रानिं जाखोयो नायबानो जाबाय रानिंखौ नायनो हागोन नोंथांमोना 39394 इनिफ्राय आं प्राइसखौ उनाव देखायगासिनो दोङो ओमफ्राय गाइस नोंथांमोनाथ' मिथिबाय रानिंआ बेसे जाखो इनिफ्राय गाइस गारिनि कन्डिशना मान इदि गोदो लेथ्रा नङा किन्तु नैखौ सोलायबा एसे स्टेन्डार्डसिन नुगोन नङाबा इयाव ग्राफिक्स मारिनायाव स्टिकार गोथां कालारनि स्टाइल नुगोन आरोना गाइस बाखि कन्डिशनाथ' मोजाङानोखा गाइस इनिफ्रायथ' ओरैनो जेबो बैया नङा नंनाया मोजां नांदो दे किन्तु आङो सलायनानैबो इथिंगाले पुरा धुला उजायगासिनो दं गाइस लेथ्रा मोले मोलेनो स' गाइस इनि RPMखौ बुंनो थाङोबाथ' इनि RPMआ 9000सो जागोन आरोना गाइस इदि गोदो इनिया 250निया ओमफ्राय इनि CCखौ बुंनो थाङोबा 248.8 CC आरोना गाइस तामान धुला खालामना होबायलै किन्तु गाइस इयो नायलाय एन'खा धुला उजना होदों माने लामा फांबाय थादों ना गाइस ओमफ्रायथ' आं बारा धुला जानाय नंला इयाव जानाय नंला र' मानसिखौ नुनानै बारा सामना होयो नायलाय दा लेथ्रा मानसि लियो गारि सारि सेस खालामना होगोन लियो बाप्पा बा जेरैबायदि मानसिखौ नुनानै धुलाखौ उरायजोबना होदों मा मानसि इयो खमसे खम मिथिंगाले थांथ'नो हायो कि टाइपआव मानु होननाया बेयावनोलै बाहाय साइथिंगाल थाङि र' गाइस आं इदि गोदै जागायाव आरो मोजां भिडिअ खालामनो हाखालाय गाइस मा खालामनो दा उपाय गैया ओरैनोथ' कन्डिशना मोजाङानोखा कन्डिशनाथ' जेबो हामायानो नङाना ओमफ्राय गाइस आं दा बाहाय एसे खिथानो सानदोंमोन जेबो जाया खिथानोसै माने इन्जिन मोजां हामाखौ इसोरो इन्जिन हामा गारिखौ इसोर लाखिखाया इन्जिन साफाखौसो लाखिखायो माने बिदि गोदै माने इन्जिन गाज्रि गारिफोरखौ इसोरो बारा लाखिया आरोना गाइस इसोरो माने बाय बांला कन्डिशन मोजां बैसो खम बिदि गोदैसो लायो किन्तु बैसोखौ सोङाखै किन्तु रानिंआथ' बेसे जाखो नोंथांमोननो खोन्थाखाबाय ओमफ्राय ओरैनो दा नोंथांमोना इखौ 1.5 लाखआवसो मोनगोन होनना बुंदों 1.5 लाख बिदि गोदैसोआव 150 बिदि गोदै आरोना गाइस बारा नङा स' नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय बरिया जासि लांनो हागोन आरोना गाइस दा नै ट्राफिक पुलिसाथ' जोंखौ इयाव हमदोंमोन ओमफ्राय आं बुंदों आंखौ सिनायखायो आरोना 15 आगस्टआवबो आङो माथो खादोंमोन नालाय ओमफ्राय इयो बुंदों नोंसोर भिडिअ खालामनाया होनना बुंदों आरोना गाइस थ' जेबो नङा गाइस गिनांगौ गैया बरिया रायलायो पुलिसफ्रा एन'खा रेसपेक्ट होयो नैबे ट्राफिक पुलिसा मोजां आं सानदोंमोन बाय मोनसे मोजां भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायगोन किन्तु इथिंगाले लामा फांबाय थादोंना गामिनि रास्ताबालाय मोजां कन्डिशन हिसाबै खालामनो हागौमोन किन्तु दा गामिनि रास्ता नङाना ओंखाय माने गोसो बायदि भिडिअ खालामनो हाया गाइस होमबाबोथ' नोंथांमोना गारिनि कन्डिशनखौ नुबाय माबायदि स' नोंथांमोना जुदि नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय 150 मथा मथि 1.5 लाखनिसो होनना बुंदों होमबाबो एसे खमायनो हागोन बाखिथ' गारिनि साउन्डफोरासो मजायानोखा ओमफ्राय नैथिंगाले नै साउन्डखौ खनसे खोनासंहोनि आं माबायदि
wow moza jai Biswakarma ki सारि केरावल'सो दाब्राय मोनबाय आङो 6 केरावलासो होगोन सानदोंमोन पिकआपआ बया दोङो ना सारि केरावल'सो दाब्राय मोनबाय आङो स' गाइस आं माने ओरैनोथ' 6 केरावलासो थायो नै डिउकफोरनिया डिउकल' नङा गाइस एसे गारिफोरानो दाबिगोन नामा इयाव दाबिनाय नङा आं आरपिएम मारिनो मोनदियासै इयाव माने खामानि मावबाय थादोंना मानसिफोरा बेनिखायनो आरपिएम सारपिएम आं साउन्ड होदियासै होमबाबो गारिया बया मजबुत गाइस आं नोंथांमोननो खनसे साउन्डखौ खोनासंहोथारनि र' माबायदि नङाबा नोंथांमोना आंखौ हामा मोनगोन ना अ बा साउन्डखौबा मोजां आरपिएम मारिना होआ आंलायलायगोन नामा मोजाङानो खिन्थु गाइस कन्डिसना टेनसन गैया आंनि बाथाय मोजां नोंथांमोननि थाखाय मा इखौ मिथिथ'ला आं माने सलायनायदो नालाय एसे मजबुत नांदो आरो ना एसे मजबुत नांदो आरो नै साउन्डआ बया थाग्रा खिन्थु इखौ एसे माने हाफ्लंना लादो ओंखायनो साउन्डआ गोसा गोसा गाबोदे नै नायनांगोन नोंथांमोना wah mozaयानो दे गारिया नांथ'ला दे गाइस माबा हामा मोनगोन बारा थावबो गैयाना एसे हेभि गारि थाव सजोबबा आरो माबा गाज्रि मोनो बानाय मजा